हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। स' लोगोफोर, आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। नै लोगोफोर, जोंहानि माइ फोथार। अखायानो हाला, बेसेबा सानफ्रोमबो गरम। नै माइफोरानो जाथि जुथि जालाजोब्बाय। अखा हानायमोनबा ओरैथ' बांसिनसो जाथि जाबाय नै। बारि खाथिनिया नैबे एसे मोजाङैनो दंथ'यो। दै दंमोन बेयाव। नै मालाय सायायाव फरायलायदो गथ'आ, मोजांथार। मानो नांगौ? जायाखै। समायनायालाय? बिमायालाय? बिमाया माव थांदो? हा? लोगोफोर, माइआ माबायदि जाथि जामारखो नै। माबोरै उनाय अखाबो हाथारला। नोंसिनिखै जादोंना जायाखैथाय लोगोफोर? हारसिंनो बेरायबाय दं दुब्लि बारिखै लोगोफोर। गरमजों माव थागोन माव मागोन मोनदो। ओंख्रि गोबाब संगोन बेखौ लोगोफोर। बेयाव गोबां रोखोमनि मैगं दं। मा बुङो आं मिथिलायलाङा। बेखौ मा बुङोथाय? बुथुमान्दिया जाहैबाय। लोगोसे जारि, बेनिफ्राय फाथो, बेनिफ्राय मैफ्राय। आरो बेयाव दं अमाजों लाइजों एवगोन। गुलजार, क्या रे? हे जोंखाबाय, नांला दे, नांलाहाय। हांगार गुबुंगोन। आयु हाबाब रे सारी उम्र में कोई जवानी